ज्योतिस्वर ज्योतिस्वर दानिया नैबेनि खोथा फैबाय सरस्वती आरो बंग्लंनि खोथा फैबाय दाना बे सरस्वती आरो बंग्लंनि खोथाखौ मोजां बुजि आफा आइमोन परम कल्याण गीतानि माबायाव दङ 38 पात्रा 36 पात्रा बेखौ मोजाङै फरायनानै आफामोना बे 38 पात्रा माबायाव मा लिरदों 36 पात्रायाव मा लिरदों स्थूल शरीर बर्णेर रूप पृथ्वी जल अग्नि वायु आकाश पंचतत्व जों गासिबो मुलुगा 5 धातुनिफ्राय जानाय गासिबो दंफां लाइफां जिउ जिबि मानसि दुमसि गासिबो बे पंचतत्वजों गठन देहाया हिंदुबो नङा मुस्लिमबो नङा ख्रिस्टानबो नङा जैनबो नङा बौद्धबो नङा गासिबो जोङो बे तत्व मोनबाजोंनो गठन बेखौनो बाथौ होनो 5 धातु पंचतत्व बे धातुनिफ्राय गठन बियो बेखौ संबानो जाबायना पंचतत्वखौ जों बयबो बेखौ मिथिबानो जाबायना दा बेनिफ्राय मा जाहैबाय बा बे धातुनि स्वरवर्ण रूप चंद्रमा सूर्य नारायण स्वरवर्ण आरो व्यंजन वर्ण दा बे व्यंजन वर्ण आरो स्वरवर्णखौ जों मोजां बुजिनांगोन ষোলকলা যদি সুষুপ্তি অবস্থায় যখন কারণে নিষ্ক্রিয়ভাবে থাকেন তখন স্থূল শরীর ব্যঞ্জন পড়িয়া থাকেন जोंनि ষোলকলায় माखौ माखौ बुंदों दह इन्द्रिय बिद्या अबिद्या अन्तर सारि थकन दंबावो मन बुद्धि चित्त अहंकार बे श्री कृष्ण बा विष्णुआ आखाइ थाइब्रै देखायनायानो जाहैबाय कालिया आखाइ थाइब्रै देखायनायानो जाहैबाय जोंनि अन्थरावसो साफा बे मानसिनि अन्थरावसो बे आखाइ थाइब्रैया दङ बे जोंनाया गैया बेखौसो देखायदों ऋषि मुनिया मन'आ मोनसे आखाइ बुद्धिया मोनसे आखाइ अंकारा मोनसे आखाइ आरो चित्तआ मोनसे आखाइ जोंनि अन्थरावसो आखाइ थाइब्रैजों बे देहाखौ खामानि मावगासिनो दङ षोलकला माने मा दह इन्द्रिय नङाबा कार्य जाया जों मा आफाया बिद्या अबिद्या मोनायाव जों उन्दुनानै दंमोन अबिद्यामोन दा थाङाव फैबाय गावनो स्वयं बिद्यायाव दङ जोङो बिद्यायाव दंजोबो बे बिद्याखौ बुजिनांगोन ना बबे बिद्याया जोंनायासो बिद्या जोंनायासो गियान जोंमायानो फराबिद्या जोंमायानो ब्रह्म बिद्या जोंमायानो जाहैबाय ब्रह्म गियान जोंमायानो जाबाय ब्रह्म धर्म बे जोंमाखौ सिनायनांगोन ना इमान स्ट्रंलि धर्मखौ जोंनो होफैबाय परमहंस आफाया आरो बे स्ट्रंलि धर्मखौ परमहंस आफाया जोंनो बे आसामाव होफैबाय मानो जोङो मोले गावजों गाव मा एना एनि गथ' गलिनि बायदि मानो गावजों गाव बे सैलायै बा हिंसा हिंसि माबा हाबखो इमान स्ट्रं धर्मखौ मोननानै इमान नंगौ बायदि धर्मखौ मोननानै अटक सत्यखौ मोननानै माने मोले गावजों गाव माने दावहेर मैहेर जालांजोबखो आं गासिखौबो खावलायदों सारा बे ब्रह्म धर्म अबलम्बि बे गासिखौबो खावलायदों आङो दिनै बबाव थांखो चक्रबिहुआव गोलैयाखै नोंसोरो चक्रबिहुआव गोलैयाखै गोलैदों चक्रबिहुआव सोरनिबा चक्रबिहुआव गोलैदों महाभारतखौ नोंसोर नागिरना नायाखै महाभारत मा बुंदों चक्रबिहु बे चक्रबिहु होननाया जाहैबाय बहुद साननो गोनां अगियाननि बेमार बियो अगियान बेमाराव गोलैयाखैथ' नोंसोरो बयखौबो बुंदों आङो आं नाम थांखि आफामोन आं रिकुवेस्ट खालामदों माने सैथोआव थांनांगौ आरो जों बे ब्रह्म भक्तफ्रा जोंबो मोजाङै दावगालांनो हानांगौ बेखौ आं खावलायदों दे आफामोन दे दानिया मा बुंबाय भाइ बे बंग्लंआ गोलैनानै थायो होनदों डाइरेक्ट पन्चबदलबा खोमाबो बन्दबा मेगनबो ओरै खोबथेनायबा खिग्रा हासुग्रा गासैबो बन्द जोबब्ला मा जागोन माथो गथा थरबा जानानै थागोन जोङो कार्य जाया बिदिबाथाय इन्द्रियावसो कार्य खामानि मावहरो जों मा आफाया खोमायाव खोमा कर्म इन्द्रिय मोनबायाव मना खामानि मावो गियान इन्द्रिय मोनबायाव गावनो स्वयं मावो नुबाय नोंसोरो माबायदि मावगासिनो दङ बे जों मा आफाया आरो बेखौ फोरोंथांनायाव जों प्रसिकन नांगोन ना सोलोंलायनांगोन ना गावजों गाव दान्थे बिदान्थेखौ जोङो सिगांबाय थायोब्ला ब्रह्म धर्म गाबोन मा जाहैगोन ब्रह्म माने ब्रिं हि दाथ' हयते धर्म शब्द निष्पन्न होनखादों ऋषि मुनिफ्रा ब्रिं हि बै सानजों माल'मोन मोनसे समावहाय अखाफोर सोमजिबाय
अखाफोरनिफ्राय मा जाहैबाय हनै अखां सोमजिबाय अखाफोरनिफ्राय हनै बार सोमजिबाय बारनिफ्राय हनै अर सोमजिबाय अरनिफ्राय हनै दै सोमजिबाय दैनिफ्राय हनै हा सोमजिबाय हा सोमजिनाय लोगो लोगो दंफां लाइफां हाग्रा बंग्रा जिउ जिबि सोमजिबाय बेखौनो ब्रिङि धातु होननानै बुंदों बेखौनो ब्रह्म होनना बुंदों मानो सोदोबाबो गन्दगल थाबाय थाखो एथ' दुरबलथाजों मा ब्रह्म धर्म फोसावगोन जोंलाय बिदिबालाय दाबो बे क्लासावनो थायोबा औवावनो थायोब्ला गाराङाव थायोब्ला हा बे बिद्याखौ मा होनदों ब्रह्म गियान होनदों ब्रह्म गियान माने मा इउनिभार्सेल इडुकेसन इउनिभार्सेल नलेज इडुकेसन सोलों मोजाङै मोजां बुजि ओमफ्राय मा होनबावदों फरा बिद्या होनदों बेदाव बेखौ जों ब्रह्म धर्म होनो आरो ब्रह्म गियानबो होनो ब्रह्म बिद्याबो होनो ओमफ्राय मा होनदों दहाय आं इंलिसाव बुंबाय ना हायार इडुकेसन हायार नलेज इडुकेसन बे जोंनि सोलोंथाइखौ मा होनदों लवार नलेज इडुकेसन होनना बुंबावदों उपनिषद सौरभआव बुंदों बे बाथ्राखौ मोजां नाय मोजां बुजि मा बुंदों मानसि सान्थौफ्रा फिलसफारफ्रा जोंथ' फिलसफार जानो नागिरा जोंहा खुरनिथि माबानानै खुरनिथि खालामनानै दैमाथि रेस्ट खालामो बेल' खालामनो नागिरलायगासिनो दं दा बिदिथ' थोनाखैना बाबामोन आइमोन जों सिगांनि ब्रह्म धर्मआ बिस्वनिखा जों गोदानै बानायनो गोनां गैया बेदानो ब्रह्मखा उपनिषदानो ब्रह्मखा जुजिरबाय थादो ब्रह्मखा ब्रह्मबादि दंखायो जों गोदान बानायनो गोनां गैया फोरोंल' नांगौ गाबोन गासिबो ब्रह्मयै हय सब होनना बुंगोन बिश्व ब्रह्मआनोखा गाबोन जोंमाखौ सिनायबा गासिबो ब्रह्मखा मानो फिसा फिसा टारगेटआव थांदों मानो फिसा फिसा एमाव थांदों मानो फिसा फिसा सानलायनायाव थांदों जोंनियानो ब्रह्मखा बेदानो बे ब्रह्मखा बिश्वजनिनखा इउनिभार्सेलखा सर्वजनिनखाथार बेखायनो जों प्रसारखौल' जों खालामनो नाजा आफामोन प्रसाराव गोरोबलायनांगौ प्रसारखौ जों खालामनो नाजा आफामोन मोजाङैनो आं बेखौसो बयखौबो रिकुवेस्ट खालामदों आफामोन दा जोंनि आइथिमा बहा थांनांगौ दा आङो आइथिमा बबाव थांनांगौ दा जोंनि थांखिया मामोन आं आफामोनसिम एसे बुंसै कर्तव्य उपदेश अमृत सागर 203 बुंदों मानुषेर कार्य प्रवृत्ति तिनि प्रकार ना लुबजों मावगोन धर्म खामानिखौ ना भयजों मावगोन ना प्रितिजों मावगोन आं सोंदों दा आफामोननाव जों प्रितिजों थांगोनबा फरमग्राफा मा बुंदों खाथंदों नै अनलायनायजों थांनोब्ला मा होनदों नै आफामोन যাহারা জ্ঞানী আত্মদর্শী পরমাত্মার প্রিয় তাহারা সকলকে আত্মা পরমাত্মার স্বরূপ জানিয়া পৃথিবীতে বিচারপূর্বক লোকহিত কর কার্য প্রবৃত্ত হন ও অপরকে করেন ইহাদের পক্ষে মানুষের শাসন নিষ্প্রয়োজন मा होनदों आफामोन सात्विक लोगोफोरखौ मा होनदों आं सात्विकनिखौ सायख'दों जों लुबै आरो बयाव थांनो नागिरला आफामोन जों मात्र सात्विकआव हाबनो नागिरदों दा सात्विकआव प्रवेश जादों दा ओंखायनो मा होनदों जाहारा गियानि जायफ्रा गियानि जाबाय आत्मदर्शी बयनोबो आत्मनि नोजोर गोनां जाहैबाय आत्मा माने जोंनि नङा सारा बिश्वनि आत्मानि दर्शी जाग्रा नोजोर होग्रा परमात्मार प्रिय नै परमात्मानि आंगो परमात्मानि बन्धु परमात्मानि लोगो ताहारा सकलके आत्मा परमात्मार स्वरूप जानियानो बिसोरो बयखौबो आत्मायानो परमात्मानि स्वरूपखौ बेखौ मिथिनानै मा होनदों বিচারপূর্বক ইচ্ছা অনুসারে ব্যবহারিক স্বরূপ জানিয়া পৃথিবীতে বিচারপূর্বক লোকিত কর কার্য সারা পৃথিবীनि आत्माखौनो बिसोर ईश्वरनिनो आत्मा ईश्वरनिनो स्वरूप होननानै लोकित कर गासैबो आत्मानि मंगलनि खामानि मावो होनना बुंदों सोर मावो सात्विकफ्रा सारा आत्मायानो परमात्मानि स्वरूप होननानै बे खामानि मावनो ओंखारो होनना बुंदों सोरफ्रा ओंखारो सात्विक लोगफ्रा ओंखारो होननानै फरमग्र आफाया खावलायलांखादों माथो होमबालाय माथो जों राजसिक तामसिकआव थानानै दावराव जानांगौ जाखो जोङो दे आफामोनदो बिजिरना नायदो नोंसोरो दाना मा होनबाय हितकर कार्य हन अपरके करे आरो मालायखौबो खावलायनाय खोन्थायो दिनै आफामोन ज' जानि होननानै नै दा
जों बेखौ सावरायनांगौ हसाखै जों मा सिस्टेमाव थाङोबा मुलुगा गनायगोन सात्तिकआव फै आफामोन सात्तिकनि गेजेरजों आवगाय आफामोन सात्तिक ट्रेनखौ दैदेन आफामोन राजसिक तामसिकआव थायोबा जीवन हानाय नङा आफामोन आं बेखौ खावलायखाबाय आरो मा होनबावदों यादेर पक्षे मानुषेर शासननि प्रयोजन बावबाय जायफ्रा सात्तिकि लोक बिसोरखौ मानसिफ्रा शासन खालामनो गोनांथि गैला मा होनदों आफामोन बुजिना नायदो दा सारनिथ' क्रियानि एकाउन्टनि पेजाव मा बुंदों যখন মানুষের জ্ঞান অর্থাৎ স্বরূপবোধ বা সমদৃষ্টি হইবে তখন তিনি স্বয়ং বিচারপূর্বক ইচ্ছা অনুসারে ব্যবহারিক ও পারমার্থিক কার্য করিবেন ও করাইবেন সেই ব্যক্তির চরণ দোলাই সমস্ত পবিত্র হইবে তার পক্ষে বিধি নিষেধ নাই माखौ बुजिखा आफामोन नोंसोरो जायफोर सात्तिकि लोक बे स्वरूप गियान जाबाय जों नाम दोना बेखौ बुंनो नागिराखै खिन्थु स्वरूप गियाननि बाथ्रा बुंदों दे आफामोन दे स्वरूप माने आफामोना मिथिखागौ आं बेखौ बहलायै बुंला जायहा स्वरूपनि गियान जाबाय स्वरूप गियान माने मा समदृष्टि समनोजोर एक बे भाबखौ जायफ्रानाखि सानग्रा होनदों जाबाय साननाय जाबाय होनदों बेयो स्वयं गावनो बिसार खालामनानै गावनि इच्छा अनुसारे बेबहारिक पारमार्थिक खामानिखौ मावो मालायखौ मावहोयो होनना बुंदों एथ' सुन्दर बे सात्तिकि पेन्डेलावसो फैनो थिनदों ना परमहंस आफाया गन्दगला बाव जादों आइ आफामोन मोजां बिजिर तामसिक राजसिकआव थानायाव जादों सात्तिकआव फैबा निरह जाहैबाय निरपेक्ष जाहैबाय खावलायनाया बोरै थांदों दे आफामोन बिजिर दे आं नोंसोरनो हगारसारनानै होदों मा बुंदों सात्तिकआव फै बयबो सात्तिकआव फै दाना ओमफ्राय मा होनबावबाय সেই ব্যক্তির চরণ দোলায় बेनि आथिङाव सिङाव थायोब्ला मा होनदों समस्त पवित्र हইবে सात्तिकआव फैयाबा बोरै पवित्र जाबावगोन दालाय गथै समाजफ्रा हा बेफोरबायदि व्यक्तिनि आथिं सिङाव थायोब्ला गासिबो गोथार जागोन होननानै बुंदों तार पक्षे बिधि निषेध नाय बेनि थाखाय बिधि निषेध गैला नियम नितिजों सिङाव दोननांला बिसोरो बिधि निषेधआव गैला होनना बुंदों बिसोरनो आफामोन थारा बिसोरनो बिजिरनानै नाय आं नोंसोरखौ खावलायदों बिजित दाना 19 पेज अमृत सागराव मा होनदों बे प्रीति लुप भय प्रीतिपूर्वक निस्वार्थभावे व्यवहारिक पारमार्थिक कार्य परमात्मार ज्ञान बान भक्तगण प्रवृत्त हन जगते इहाদের संख्या अधिक नहे फैबाय ना बाथ्राया आइगोन ना इथिया माबा होनदों बे प्रीतिजों मावग्रा मानसिया बे जगतआव आरो बे निस्वार्थभावे मावग्राया बे जगतआव गैथ्रा जाहैदों आरो सासे खावसेल' बाबा खौथियाव औ होमबा नायदो आफा बेखौ खोथाखौ बुजिना नायदो माने मेन पइन्टखौ आं दिनै आफामोननो आइमोननो होनाय जादों आइमोन आफामोन नोंसोर बिजिरना नाय आं दहाय बुंदों आंहा निजा बक्तब्य निजा गैया आंहा जिर' बेलेन्ससो परमहंसनि बेलेन्सआ थांगासिनो दं आफामोन दे नोंसोर बुजि आं बुजिनानै नोंसोर आवगायोबा जों बहुद गोजोनगोन आरो बहुद जोङो शान्ति मोनगोन जोंनि थांखियानो जाहैबाय सारा बिश्वनि थांखिया मा जिखुनु धर्म अनुष्ठाननि थांखियानो जाहैबाय न्याय अहिंसा आरो बिनिफ्राय शान्ति गोजोननायखौ नागिरनाय होमब्ला जोंबो जुदि सारा बिश्व मानबनि धर्म प्रसार खालामनाया हिन्दुआनो जा मुस्लिमानो जा ख्रिस्टानानो जा जैयानो जा बौद्धआनो जा जिखुनु गेम सिस्टेमाव थाङोबा नमस्ते आं खुलुमो नोंसोरखौ जानाय नङा बै गोजौना मानिनाय नङा आं बेखौ नोंसोरनो फोरमायनानै होबाय